बे विधानसभानि बाजेट सोलिबाय थानाय समावनो आसाम विधानसभायाव गोबां श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेट आरो आसामाव एसेन्शियेल कमोडिटिस अत्यावश्यक जिखिनि जोंनि माने मेटेरियेल्सफोर दङ माने दैनन्दिन जिउआव गोनां जानाय जिखिनि जोंनि दालि संख्रि बा थाव फारसेथिं नोङो दाउदैनिफ्राय लानानै अमानिफ्राय लानानै जिखिनि बाहेरनिफ्राय मुवा बेसाद फैयो जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय न' बानायनो लामा बानायनो जिखिनि मुवा बेसादफोर फैयो आरो बायदिसिना जिखिनि लाइफ स्टकफोर फैयो बिनि सायाव श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेट जादों बे खोथाखौ दिनै गोबां एमएलए गोबां रुलिं आरो अपोजिशननि गेजेराव दान्थे बिदान्थे जों नुदों। बे बेलायाव स्पष्टयै बे खोथाखौनो बुंनो नागिरो जाय समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दङमोन गुवाहाटीयाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिडियायाव सोंनायाव बै समावबो स्पष्ट बुंदोंमोन जे दाउदैनि दामा मानो बारायदों ना गोराननि दामा मानो बारायदों गुबुन गुबुन मुवा बेसादनि दामा मानो बारायदों जेराव जीएसटी लाखायो आरो बे श्रीरामपुर गेटआव इलिगेल टेक्सेसननि थाखाय अबैध सिन्डिकेटनि थाखाय मुवा बेसादा बांदों बे खोथाखौ नटिसआव लाबोनाय जादोंमोन आरो दिनैबो रायजो राजानि आसामनि 3 कौटि 40 लाख बा बे जिहेतु नर्थ इस्टनि गेटवे आरो जेराव सिन्डिकेटआ गोदोबो दङमोन दिनैबो दङ सिन्डिकेटआ जोबाखै किन्तु माखासे समाव सिन्डिकेटआ डाउनफल जादों खमायदों सिन्डिकेटनि रेटआ हारा खमायदों आरो जायनि थाखाय पाब्लिकनियाव बारा हेम्पार गोलैयाखैमोन किन्तु दिनै जों नुबाय जे बेयाव सिन्डिकेटआ बारानिफ्राय बारा जादों जाय मुवा बेसादाव सिन्डिकेट गैयामोन बेयावबो दिनै बांबाय आरो जि रेटआव लायोमोन बेबो बांबाय आरो बे तथ्यआ दिनै मिडिया आरो अफिसारफोरनियाव हुबाहुब दङ दा बेखायनो एसेन्शियेल कमोडिटिस लाइफ स्टक इनफ्रास्ट्राक्चार जिखिनि कमोडिटिस बे सिन्डिकेट बांनायखौ जोंनि पार्टिनिफ्राय स्ट्रंलि जोङो अपोज खालामो आरो सरकारा बेखौ कन्ट्रल खालामनायनि थाखाय बेबस्था लानांगौ सिन्डिकेटआ बन्द जानांगौ बे खोथाखौ जों बुङो आरो मैया हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे सिन्डिकेट नाय डिपार्टमेन्ट बिटिसिआव गैया बेखौ बयबो मिथियो बेयाव डिपार्टमेन्ट गैया किन्तु डिपार्टमेन्टआ श्रीरामपुर गेटआव सोलिगासिनो दङ आरो बिनिफ्राय जेरावबो सार्कुलेट जायो आरो जेरावबो बे मेनेजमेन्टआ जायो बे खोथायाबो ध्रुब सत्य दा बेखायनो बे बदनामनिफ्राय आरो रायजो राजाया जे दिनै जीएसटी होनानै दिनै मुवा बेसाद बांनाय दामाव बायनो गोनां जादों बे अबैध इलिगेल सिन्डिकेटनि थाखायनो आरो दिनै फुङाव नायदों दाउदैनि दामा 210 टाकामोन किन्तु 245 250 टाका दिनै दाउदैनि दामा बांदों आरो बेफोरखौ लानानै इयुननि समाव जोङो अरायबो स्ट्रंलि जोङो अपोज खालामगोन आरो खोथा बुंगोन आरो सिन्डिकेटआ बन्द जानांगौ होननानै रायजो राजानि सार्थआव जोङो दिनै खावलायदों आरो दाबि दैखांदों। गोजोन्थों।